हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मनज गयारि इउटुब चेनेलाव ओमफ्राय जोङो दिनै बिमाय जानो थाइजौ लांफैदों सान्दुं गोसाखाय थाइजौ जानोसै आरोखि ना दिनै थाइजौ जायैया गोबाव जाबाय दिनै जानोसै हानगासिनो नै मनासो लाबोखादों हाननासो लांजोबगोन बाराबा थोआबा दान्दायानो मोनैया नै दान्दाया खान्थालसो जादों है अन्थाइ गावनायसो जायो जाथ' बे फारसेया जाजागोन ना थाइजौआनो गैला नै बांद्राय थाइजौखौनो खुस्रिजोबो ना है मोनहाखानाय नङा हरलाय गाखोनोसै नामा ससे गाखोनोसै नै लावजें लावजें गोलाव गोलाव मोजांथार हाइब्रिद बायदि नुनो नागिरथारोना बेखौ ओंखाम थाइजौ बै माबाना गैना गैला हाख्लाबना बे बेनि गाखोनोसै आरोखि ना लोगोफोर दान्दा मोनहास'ला दान्दायानो खान्दाद्राय खान्दाखौसो लाबोदों गाखोनोसै एबार गाखोना ससेनिफ्राय दान्दाजों हानसै गाखोनांगौ गैया दा थाम्फै दं माथो गाखो थाम्फैबाबो गोरलै थाम्फै दं नोरैनिखौ हान नैबे फांसेनिखौबो औ खान्थालखौ हानना लांफागोन ना खान्थालखौ हानना लांफायो लांफायो खान्थालखौ आइखांजों गबाय माथो बे दालायखौ सिफायना माबा सो खेर माबायाव गाखोथारबावना एसे गोजौ थांजाया एसे गोजौ थांजाया खम गाज्रि नुगोन नोंखौ फट'आव खम गाज्रि नुसिगोन जरालायबावसिखानोलै फिथाइया थांबाय नै बिराद बुरजा हानखाबाय दा मानसिफ्रा अबेनिफ्राय फैगोन फात्ता मोननाय नङाना थोनाय नङा नैबे थाइसेयाथ' मोनहांबावगोनदां अन्थाइ गावनोसै हा माया थाइबेसे लायो लादो अमाजों जानो आरो खान्थाल हानबावबाय आरोखि ना आथाखौ अमाजों फुगानांगोनलै अमासो जागोन बे खान्थालखौ फोथारनि सम्पति ओमफ्राय बैथिंजाय दैहिरबिल थांग्रा लामाखौ बानायगासिनो दं नै फायै फायै एबार सिबसनलांलायलायसै नामा मानसिया हा है दानो बेगर जायो नामा बे मनायाव फाग्ला मानो डाइरेक्ट सोनांगौ नै आथाखौ बेजों फुवाद जाबा थाइजौ जाबा उदै गरम जायो थाइथाम मोजां हानबाय चलो पकड़ेगा चलो अब लोगों नै थाइजौ जाग्रा महिलाफ्रा उफाय नुआ माबायदि गोखै गोमो
सान्दुं नाङा मावनाय टाइमाव मावनाय टाइमाव सान्दुंआ नाङा होनदां मानसिनाव खाथाखौनो मोना होनदों ओंखाम बायदिल' मनाव ग्लब ग्लब हा र' होनदों खनना थाइजौखौ आं हाला गोलैनो जाखायो मा सिथु बे होबाय आरो मिरि मोदै नांगौ थाइजौआ बेरे मोदै होना जाजायो आरोखि हनै मालाय जादों नाथुरा ओरै फैलाय दिफान देलायनाया जाबाय ओरै फैलाय